खुलुमबाय आंनि मुङा सुखबीर कार्जी आं सासे बर' सावथुन मुलुगनि साधारन सासे फावखुंगुर जाय फावखुंगुरा थोजासे रोंगौथि गैयाब्लाबो बर' सावथुन मुलुगखौ हारिमुखौ बुहुमनि बिखायाव सिनायथि होनायाव आंबो माबा मोनसे फिसा बिहोमा होनो हागोन नामा बे उद्देश्य बे फोथायनायखौ लानानै आं बर' सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाया 23 बोसोराव आगान होबाय बे 23 बोसोर आंनि नाजाबोनायाव आं गावनि पार्सोनेल लाइफआव जेबो सोरजिना लानो हायाखैब्लाबो आंनि पार्सोनेल लाइफखौ आं जौगाहोनो हायाखैब्लाबो आंनि बे नाजानाया अरायसम सोलिबाय थागोन बा आं नाजालांबाय थागोन बेनो आंनि सिनायथि फंनैसो बुंनायनि सिगां रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाहाथे सासे फावखुंगुरखौ फावखुंगुर नोजोरावनो नायो मबा मोनसे पलिटिकेल एंगेलजों जाहाथे नोजोर होआ आंनि बे फंनैसो बुंनायाव सोरनिबा गोसोआव जुदि सौग्रावबायोब्लाबो जाहाथे नोंथांमोना सुद्रायलायनानै लायो आंखौ निमाहा होयो बेनो आंनि खावलायनाय जोंनि बिटिसिनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिया साननैसोनि उनाव 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं नाथाय सम सौफैनायनि सिगांनो जोंनि गेजेराव जानाखि मोनथाम मोनब्रै रिजनेल पार्टी पलिटिकल पार्टीफोर दङ दा बैसोर पार्टीफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनदों गावजों गाव बिदा फंबायनि गेजेरावनो होसोज्लायनाय बुज्लायनाय नांज्लाय खमज्लाय खालामनाय एना एनि दा बेफोरखौ नोजोर होनानै आंबो सासे बर' सुबुं जानायलाय दुखु मोनदों जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया बेखौनो खावलायनो साननाय जायफोरा बेफोर जाथायाव लोब्बा दङ जायफोरा बेफोर जाथायखौ खालामबाय बा खालामनो थांगासिनो दङ बैसोर बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो नोंथांमोना सानो नामा जे बेफोरबायदि बुग्लुं सुग्लुं दानख्लाब सुख्लाब खालामनानै जोङो जोंनि पार्टीखौ बांसिन भट मोनहोनो हागोन नाथाय बियो रं बे नोंथांनि गोरोन्थि जागोन बे जाथायफोरा हाइकमान्डनिफ्राय जाथों बा सोरनिबा साननो हायै थौले दैदेनगिरिनि साननाय हनायजों जादों बेखौ आं मिथिया नाथाय जा जादों जोबोद गोरोन्थि जादों आरो जा साननानै बेखौ मावदों बेबो जोबोद गोरोन्थि जादों बेफोरखौ खालामनानै आं सानो माब्लाबाबो मोनसे पार्टीया बांसिन भट मोननो हानाय माबा मोनसे साबसिन पजिशनाव फैनो हानाय बे गोहोखौ मोनगोन बेखौ सानदोंब्ला आंनि नोजोराव आंनि बुजिनो हानायाव बे जानो हागौ गोरोन्थि मानोना जों नुबाय दं बे मोननै मोनथाम बर'नि पलिटिकल पार्टी आरो नेशनेल पार्टी दिनै बे सुबुंफ्रानो बै पार्टीयाव जइन जाहैदों आरो बे सुबुंफ्रानो एगेन आरो नैबे मोनसे पार्टीयाव बारस्लायदों ओरैनिया ओरै बारदों ओरैनिया ओरै बारदों माने सोरबाया रां रुफानि माबायाव गोग्लैनानै आरो सोरबाया मबा मोनसे गावनि पार्टीखौ मोनसे पजिशन मोनैयाव सोरबाया गावनि पार्टीनि सोरबा दैदेनगिरिखौ बोराबनानै जेखियानो जाया जेराव बारस्लायदों जों बारस्लायनायफोरखौ नुगासिनो दङ दा बेफोरथ' जाबाय थागोन सोरबा थाखानि लबाव सोरबा मायाव नाथाय आसोल गोहोम गोग्लैगोन साइलेन्ट भटार्सफोर जाय साइलेन्ट भटार्सफोरनि गोहोमासो नैबे बिसायख'थियाव गोहोम खोख्लैगोन दा बै साइलेन्ट भटार्सफोरनि गोसोखौसो नोंथांमोना माबोरै बोनो हागोन मा आदर्शयै बिसोरखौ नोंसोरो बोजबना लानो हागोन अनसायहोनो हागोन बेखौसो नाजानाय थानांगौ मानोना साइलेन्ट भटार्सफोरा बेखौसो नोजोर होयो सोरबायदि दैदेनगिरिया थारैनो हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै ओंखारमारदों जाय पार्टीया बर'नि थामोनथा थैनाय थांनायखौ सिन्था खालामनो हामारगोन बेखौसो सिरि थानानै नोजोर होबाय थायो बे साइलेन्ट भटार्सफोरा नोंथांमोननि बुलायनाय दानलायनाय सुख्लाबलायनाय गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनाय बेखौ नोजोर होगासिनो दं दा मोनसे पावारखौ मोननो हास्थायनानैनो जुदि गावनि बिदा फंबायखौनो जुदि दानख्लाबनो सुख्लाबनो देख्लाबनो माबा खालामनो
हायोब्ला मा बियो उनाव देरहालांनायनि उनाव मोनसे गोग्गो समाज दानायाव नांथाबनानै खामानि मावगोन ना हारिनि जौगानाय थामोनथानि थाखाय सिन्था खालामनो हानाय बै बिजाथिनाव गोहो दंमारो ना बा मावमारगोन ना बेखौसो नोजोर होखोमागासिनो दं जाय साइलेन्ट भटार्सफोरा अराय सम जातिनि जौगानायखौनो हास्थायो निस्सय जानो हागौ बेफोरबायदि गावजों गाव एना एनि खालामनायाव गोजोननाय मोननाय नङा गोसोखौसो देरहानो नाजा मोजां मावनानै दिन्थिनो नाजा बेफोरबायदि दानो मोनसे गोहो मोननो थाखायनो जुदि गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो नांज्लाय खमज्लाय दानज्लाय बुज्लाय होसोज्लाय खालामनो हायोबा मा देरहाखांनायनि उनाव मा जातिनि खामानि मा जाति हारि दावगानायनि थामोनथानि सिन्था खालामनो हानाय जाति बा पार्टी जागोन बेलाय दा बेखौसो सिन्था खालामनानै दङ जायखि पार्टीयानो खालामाखै आं गेजेरनि जानानै बुंदों बे जोबोद गोरोन्थि आरो बेजों माब्लाबाबो सान्थि फैया गावजों गाव इलेक्शन भटनाथ' फैगोन गाबोन थांगोन नाथाय गावनि बिदा फंबाय गामि दरसेयावनो न' उसुं खाथिनि बिदा फंबायजों जुदि दानख्लाब बुख्लाब खालामलायोबा नोंथांमोननि जेनोखि जानाय बेथ' अराय सम फिरिखि फिरि आंनि बिदाखौ ओरै खालामदों आंनि फंबायखौ आंनि बिफाखौ आंनि बिमाखौ ओरै खालाम बेफोरथ' गोदोनिफ्रायनो जाबोनाय जेरै ना बेफोरखौ नांला आरो नांला दा जा गाव खुंथाय मोनबाय बेखौ एरैनो मोनाखै दा बियो रोजाबानिबो बांसिन बर' सुबुं थैनि बाना बोहैहोनानैसो जे खुंथायखौ जों मोनबाय बे खुंथायखौ जों गावनो खुंनांगौ बे खुंथायखौ जों अरायसम गावनि आखाइ मुथियावनो लानानै जाहाथे गोजोन मोनसे बर'लेण्ड रायजोखौ जोङो गाव खुंथायजोंनो जाहाथे सोलिलांनो हायो खुंलांनो हायो गोजोनखौ लाबोनो हायो बे बिथिङावसो नोजोर होनांगोन मानोना नोंथांनि पलिटिकेल पार्टी जे पार्टीयानो जाया मानो उद्देश्यआ मा मोनसे बर'निनो संगठन पलिटिकेल पार्टी दाबायब्ला बे पार्टीनि उद्देश्यआ मामोन बेखौ सिन्था खालामनांगोन जातिनिनो मोनसे थामोनथानि थाखाय सिन्था खालामनानै जातिनि गोजोनखौ हास्थायनानै जुदि नोंथांनि पार्टीया जोनोम जादोंब्ला निस्सय हारिनि रायजो राजानि मोजांनि थाखायनो मावनाय जालांनांगोन हारिनि जौगानायनि हारिनि गोजोनखौ हास्थायनानैनो खामानि मावनाय जानांगोन दिनै नुदों बेनि बिपरित गावजों गाव हिंसा हिंसि गावजों गाव नांज्लायनाय बुज्लायनाय खमज्लायनाय बेथ' टटेलि नोंथांनि पार्टी दानाय उद्देश्यनि बिपरित जाबायना नङा होमबा बेखौथ' आं सासे बर' सुबुं जानानै आसि थुनो मोननाय बुंनो मोननाय मोन्थाय दं हिसाबै आं दिनै बुंदों बेसेबांखौथ' बयबो साननो हानाय गोहोआनो दंखायो नङा होमबा दा अब्ला मानोथो गावजों गावनि गेजेराव बेफोरबायदि नांज्लाय खमज्लाय एना एनिया जाबाय थानो मोनखो दा बेनो सिदा खोथा साइलेन्ट भटार्सफोरा मानि थाखाय दिनै साइलेन्ट बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ जोङो बबेबा मोनसे नंगौ बाथ्राखौ फंसे बुङोब्लाबो बेखौ गादबगोन नासयगोन बखिगोन दा बेफोरनि थाखाय साइलेन्ट थायो आरो नोजोर होयो सोरबायदि केन्डिडेटखौ हरोबा सोरबायदि बिजाथिखौ हरोबा जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन हारिनि अलखद समाव आवाज थिखोगोन बैसोर बिजाथिखौसो बे साइलेन्ट भटार्सफोरा थिखोगोन बेखौ गोसोआव ला नोंनि बेबायदि बुलायख्रुब सुलायख्रुब होसोलाय गावजों गाव एना एनि खालामजानाय बेफोरबायदि बिजाथिखौ माब्लाबो बे साइलेन्ट भटार्सफोरा सापर्ट होनाय नङा सिदा खोथा आंबो सासे साइलेन्ट भटार्सखौ साननानै ला आंनावबोथ' मोनसे साननो हानाय गोहो दं सोरबायदि बिजाथिखौ हरोब्ला हारिनि निस्सय मोनसे मोजां मावमारगोन हारिनि अलखद समाव आवाज थिखोमारगोन सोरबायदि बिजाथिया समाजनि हारिनि मोजां खामानिखौ मावमारगोन समान नोजोराव बयखौबो नायगोन बेखौ साननो हानाय आंनाव गोहो दंथ'
साधारन सुबुं जानो हागौ इसेबां गोहोआ थायो दा बेनो आंनि खावलायनाया रावबो थाखा फैसाजों सोरनिबा नारसिननाय प्रेसाराव रावबो भटखौ थुनो नाङा मानोना नोंथांनि बेसेन गोसा भटआनो सोरखौबा हारिनि थैनाय थांनायखौ सिन्था खालामनो नोंथाङा डिसिजनखौ लागासिनो दङ हारिखौ अलखदाव हाखराव नारसोमहोनाय बिजाथिया जाहाथे नोंथांनि बेसेन गोसा भटजों सायख' दाजाथों बेखौनो आंनि खावलायनाय गोसो गोरबोनिफ्राय मानोना नोंथाङा मोनसे फ्रिडम भाबै मोनसे राइट्स दं नोंथांनि भटखौ सासे नंगुबै सैथो केन्डिडेट जाय सैथो केन्डिडेट ना नोंनि हारिनि अलखदाव गावखौ बावसोमगोन बैफोरबायदि बिजाथिनो जाहाथे नोंथांनि बे बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामो आरो गेरेमसा बर' रायजोआ अनज्लायनायनि रायजो जायो गावजों गाव एना एनि खिफां खाज्लायनायखौ जाहाथे गैया खालामो बेफोरबायदि बिजाथि भट होनानै नोंथाङा निस्सय गेरेमसा बे बर' हारिखौ दाफुंनायाव मदद होगोन होननानै आं आसा खालामो गोजोन्थों आरो बेनो आंनि बुंनायाव सोरनिबा बे थौले मेलेमजों फंनैसो बुंनो लुबैनानै गोसोनि बुंनो लुबैनायखौ बुंफुंनायाव जुदि सोरनिबा गोसोआव आघात जाबायब्ला आंखौ माब्लाबाबो पलिटिकेल एंगेलजों दानाय आं सासे बर' फिसा हिसाबै आंहाबो जाथिनि सायाव अननाय दं हिसाबै आरो फंनैसो बुंनो मोननाय बयहाबो राइट्स दं हिसाबै आंनि गोसोनि बुंनो लुबैनायखौ बुंबाय जाहाथे बेयाव रावबो आंखौ पलिटिकेल नोजोरजों नायनानै दान्थे बिदान्थे बा माबा मोनसे गाज्रि मुं सुवा बेखौनो खावलायनाय सिदा खोथा सैथो खोथा साइलेन्ट भटार्सफ्रासो नैबे बिसायख'थिखौ जेननाय देरहानायनि फिथाइखौ होगोन जै साइलेन्ट भटार्सनि जै बर'लेण्डनि गोजोन्थों